खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय फाइनालि न'आव फैगासिनो नोंथांमोनखौ बहुत थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बहुत थाबैनो लोगो मोनगोन बड'लेण्ड हालामाव आरो आं हायोब्ला दैजिं फेस्टिभेलावबो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय आरो ओमफ्राय दिनैहाय आङो जेसेखिनि हायो एसेखिनि फिसा फिसा भिडिअ'आवहाय देखायलांबाय थानो हागोन लागेजनि सेफटिनि बादै जेसेखिनि हायो आंनावहाय एथबां बांद्राय टाइमबोथ' गैया गैनाया मानो होनबा आङो बहुत दासो डिउटिनिफ्राय फैदों ओमफ्राय आंनि फ्लाइटआ बहुत थाबैनो दङ ओंखायनो आङो जेसेखिनि हायो एसेखिनि फिसा फिसा देखायलांबाय थागोन लागेजनि बादै माबोरै चेक इन जायो मा खालामनांगौ एयारपर्टआव थांनानै सोरबा बायदिफ्रा मिथियाबो जानो हागौ मिथिग्राफ्रालाय नायाबाबो जाबाय ओमफ्राय जायफोरा मिथिया बिथांमोना नायबानो जाबाय फ्लाइटआव थांनोसैबा फार्स्टनिफ्रायनो मा खालामलांनांगौ बेखौ देखायगोन आरो लागेज पेकिं खालामनायखौथ' आं आगोलनि भिडिअआवनो देखायखाबाय दायो आङो नोंथांमोननो देखायगोन चेक इननि बादै माबायदि लागेज कालेक्ट खालामो बेफोरनि बादै बहुत इनफरमेसन होलांगोन आरो जेसेखिनि हायो फिसा फिसानो स' अब्ला आसा खालामबाय नोंथांमोनखौ बयखौबो आइ रिभार फेस्टिभेलावहाय लोगो मोनगोन होननानै ओमफ्राय होमबा ओंखारलांनोसै बड'लेण्ड फारसे बे कलकाता एयारपर्ट जोंनि फ्लाइटआ फैदों हरनि 1:30 दा 5टा जाबाय जों बेयावनो बिदिनो दङ दायो 1:30निफ्रायनो ओरैबायदि खस्थ' न'आव फैबाबो जोंनिया आरो गुवाहाटि थांदो आरो गुवाहाटिनिफ्राय न'सिम थांफिनदो आयै माइसे हाग्राबारिनि मानसि जाखांलाय ओमफ्राय नैबेयाव लोगो सासे दङ शिलंनि लोगो सासे दङ ओमफ्राय बेयाव जों ओंखाम जानो माबा माबि जानो थाखायहाय नेदों आरो नै बेफोरखौ लागेजफोरा नायदो ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खिन्थागोन ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खोन्थागोन बहुत खोथा खोन्थानो गोनां दंमोन लागेज एक्सट्रा जाबा मारै खालामनांगौ चालु नङाबा बिराद बुरजा फैसा लानो नागिरो बिसोरो आगोलनि भिडिअआवबो आं खोन्थादोंमोन दा आं मारै खालामगोन बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदोंमोन हास्लाबा खोन्थागोन हास्लाबाबा आं नेक्स्ट भिडिअआवहाय खालामगोन बिराद बुरजा लागेज दङ नै आरो डिउटि फ्रिनिबो बुस्थु बायना लाबोनाय दं नोंथांमोनाथ' बयबो मिथियो डमेस्टिक फ्लाइटआव अनलि 22 केजिल' लानो हायो ओमफ्राय आंनिया नैबे गंसे ट्रलियावनो 23 केजि दंखायो ओमफ्राय बेयावथ' 11 केजिया जाखागोन ओमफ्राय नैबेयावबो दङ 10 केजिसोआ जाखागोन आरो बेयावबो 3 केजि 4 केजिसो दङ स' बेफोरखौहाय आं दा मारै चेक इन खालामगोन नङाबा बिसोरो पार केजियावनो ओरैबायदि बुरजा चार्जेस लायो बेखौ आं दा मारै आइडिया बानायनानै चेक इन खालामो बेखौ आं नोंथांमोननोबो एसे शेयार खालामगोन आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि जोंना लागेजआ ओरैबायदि एक्सट्राखामोन मानो होनबा इन्टारनेसनेलावथ' 35 केजि मोनोना आरो जोंनियाथ' स्टाफनिया एक्सट्रा मोनो ओमफ्राय दा मा जाखो डमेस्टिकआव फैनाय लोगो लोगो एक्सट्रा पेमेन्ट होनांसिगोन ओमफ्राय जुदि नोंथाङा आइडिया दङब्ला गासैखौबो एक्सट्रा पेमेन्ट होनाङा नोंथांमोना सानैजों ट्राभेल खालामदोंबा बिदि ट्रलि फिसाखौ नोंथांमोना जुदि सानैजों ट्राभेल खालामदोंबा बिदि माखासे ट्रलिखौ बेयाव गालांनानै थां सासे चेक इन खालामहैथां गाव नोंनि चेक इन लागेजखौ होनानै फैदो ओमफ्राय नोंनि हेन्ड लागेज बा जेसेबांखिनि एक्सट्रा दङ बेखौहाय बेयाव गालां माने सासे चेक इन खालाम ओमफ्राय बिनि उनावहाय आरो सिकिउरिटियावथ' बेखौ सुफिनाना ट्रलिफोरखौ आरो सुफिना सिकिउरिटियाव ओंखायनो मा होनो नोंथांमोना बिदि आइडिया बाहायबानो जाबाय जोंनिया बिराद एक्सट्रा 40 केजिसो जागोन नै बेयावबो दङ जोंनिया बेफोरनिबो एक्सट्रा लाजोबगौमोन ओमफ्राय पार केजियावनो 700 थाखा लादों इन्डिग'आ आंबो सेरसेनि थाखायहाय हरनांबाय आरो मोनसे बेग गिदिराव ट्रलि गिदिराव 15 केजि ओमफ्राय नैबे ट्रलि फिसायाव 7 केजिल' लानो मोनो टटेल 22 केजिल' लानो मोनो ओमफ्रायो
ओंखायनो गासिबो लागेजखौ देखायनाङा सासे सासे बेयाव थालांनानै सासे चेक इन खालामहैनानै ओमफ्राय बै जेब्ला सिकिउरिटि चेक इन जायो बेयावहाय बिसोरो लागेजखौ सुफिना आरो ओंखायनो बिदि आइडिया बाहायबानो जाबाय बर्डिंआनो टाइम बायदि जाया जानो नागिरबाबो जाया टाइमानो बारग'बाय बिदिनो जायो बिराद लेट जायो 24 घन्टा बारा बारबाय रस्ता समफ्रामारियाव उन्दुयैया मैया फुंनि 3टायाव उथिनानै डिउटि थांनानै डिउटिनिफ्राय जै फैनायानोसै दासिमबो उन्दुवाखै नै बोरैबा जाजोब्बाय मानसिया ओमफ्राय मानसिफोरखौ नायदो बयबो बर्डिं गेटआव नेगासिनो फाइनालि न'आव थांनो मोनसिगोन ओरैबायदि ड्रामा माने इमिडियेट नायदो इन्टारनेसनेल फ्लाइटजों आरो डमेस्टिकजों बेसेबां डिफारेन्स ओरैबायदि फिसा ना इन्डिग'आ बे इन्टारनेसनेल इमिडियेट जाहैबाय दुबाइ फाइनालि न'आव थांसै आयै थिखोनो हाला आखाइफोरा साजोबखाबाय बेफोरखौ बिदि थिखोनानै लांनानैनो फाइनालि मोनहैनोसै ओमफ्राय बे इमारजेन्सि एक्जिट दरावबा बिसोरो बेयाव गाहायाव बिदि बुस्थुफोरखौ दोननो होआ डिउ टु द सेफ्टि रिजन मानसिफ्रा एनि टाइम इमारजेन्सियाव बिदि ओंखारलांनांगौ नालाय ओंखायनो बेयाव गाहायाव बुस्थुखौ दोननो होनाय नङा बियो ओमफ्राय बेयाव आंना बायग्रा बुस्थुफोर दङ काटार डिउटि फ्रिनिफ्राय बायनानै लाबोनाय दायो मा जाबावगोन मिथिला बायगोन खोमा नैबेफोराव होजोबनाय थायो इमारजेन्सि एक्जिटआव ज'बा माबायदि खालामनांगौ स' सी यू गाइस न'आव थाबैनो मोनहैनोसै फाइनालि गुवाहाटी 38 आवार्स जाबाय उन्दुआलासिनो जायालासिनो ओमफ्राय नै लागेजआ बिदि फैयो नोंथांमोना लागेजखौ मोजाङै चेक खालामनानै ला गावबा गावनिखौ एखे कालारबो थानो हागौ एखे साइजबो थानो हागौ बयहाबो ओंखायनो लागेजखौ चेक खालामबा नोंथांमोना मोजाङै चेक खालाम माने गावबा गावनि टाइटेला लिरनाय थायो नाम लिरनाय थाया बेयाव टाइटेलासो थायो खनसे मा जादों सासे पेसेन्जारा आंनि ट्रलि गिदिरखौ लानानै दंगासिनोमोन ओमफ्राय आं नेगासिनो आंनिया मानो फैया होननानै नेनानै आं ओरै सोरगिदिं नायथिंबाय सासे सेंग्राया आंनि ट्रलिखौ लानानै दंगासिनो ओमफ्राय आं होनबाय नों आंनि ट्रलिखौ मानो लादों ओमफ्राय आंनिसो होनबाय ओमफ्राय नोंना मा नाम होनबाय बे फ्लाइट नाम्बारखौसो खोन्थाबाय फ्लाइट नाम्बाराथ' बयनाबो एखेखा जायफोरा बे फ्लाइटजों फैदों बयनाबो एखे थाखायो नालाय ओंखायनो कनफिउस जानाङा गावबा गावनि टाइटेला नै बिदियाव लिरनाय थायो नै बिदि बे थागाव गावबा गावनि टाइटेला लिरनाय थायो ओमफ्राय आंनिया समफ्रामारि नालाय समफ्रामारिया थागोन आरो समफ्रामारि आरो एयारलाइनावहाय टाइटेलासो फार्स्टआव फैग्रोयो बेनो आंनिया फैबाय एक सेकेन्ड नोंथांमोननो देखायनो नै बेबायदि गावबा गावनि टाइटेला थायो समफ्रामारि बेखौ कनफिउस जानाङा एखे कालारबाबो मालायनिखौ थिखोनानै लांनाङा दा आं नागिरनो रोंनायखायसो आं नागिरनो रोङाबा आंनि ट्रलिया गोमासिगौमोन आरोना आरो मोनसे खोथा नैबेखौबो लक खालामनांगौ नैबेखौबो नङाबा बुस्थुफ्रा गोमानो हागौ आरो स्टाफफोराथ' लाया स्टाफफोराथ' बेफोरखौ लानो थाखाय सम गैया पेसेन्जारफोरानो जुदि एयारपर्ट गिदिरफोरावथ' बियो बिराद गिदिर जायो नालाय बै फारसेथिं जुदि लानानै गावनि ट्रलि साननानै बियो बेखेवोब्ला माबाफोर मुल्य गोनां बुस्थु दङबाथ' लाखागोन ना बियो ओंखायनो लक खालामनांगौ